ओइ दिनै दैया गुंले गुंले खुया जादोंना? ओंलै आजिखालि दैया गुंले गुंले जाग्रा जाबाय साफा दै फैलानो माथो। दोनैनिया बाराद्राय जादोंलै आं खर'खौ गोदोफ्लांबाय दा खानाया गोब्रा जासिगोन खोमा ना? बिदिनोसै आरो उपाय गैया गोब्रा जाबाबो फब्रा जाबाबो इ दैजोंनो दुगैनांगोन खर' ग्लोबनांगोन उपाय गैया। ओमफ्राय बाल मालायफोरा इमान मोजां मोजां दै लोङो मोजां मोजां दैजों दुगैयो जोंना बाल इ दैखौनो गुंलेले दैखौनो लोंनांगो दुगैनोबो नांगो गासिबो खामानिखौनो इदिनो मावनांगौ। दासो दैफोरा लेथ्रा फैग्रा जाबायलै आगोल जों उन्दै उन्दैबा इदि नङामोन ना इमान साफा जागोन दैया बेसेबा दुगैनो मोजांमोन फिस्ला फिस्लानो दा दैया गाज्रि जालांबाय मानसिफोरा सिगाङाव माबा माबि खामानि मावसोयोना। ओमफ्राय मा जोंफोरना खाफालानो गाज्रि मोजां दैजों दुगैनोबो मोना लोंनोबो मोना हाब्बाबो खाफाल मोनदि। हाजो खर'नि जायगाफोराव जोनोम लाबालाय इदिनोसै आरो बाल इ जायगायावनो बुरैलांसिगोन नामा जोंलाय? मिथियाहाय बालनि खाफालफोरानो गेवना माथो थांमानै इस्सासो आंखौ गारना फैलायदो पाप्पिफ्रा मोख्रि मानिया साला आंखौ गारबोबाय थायो। नोंद' देलाय मांग्रिया साला दासो मोनफैदो। गारबोआखैहाय मा नोंखौ इमान गाख्रबदां नोंसानि लामानिफ्राय थांगोना थाङा होनना गाव आरो जेबो माथोखौनो हराखै। गावसा लामानिफ्राय गाख्रब हरबाबो जेबो माथोखौनो हरा मानसि थाबाबो माथो हरा दे बाल नोंसा। गैयामोनहाय मा न'आव रावबो मानसि गैयामोन आरो आंबो अमा आदारैनो बुंदोंमोन जेबो खोनायाखै बित्तानोबो खोनायाखै नोंसोर लिंहरनायखौ आङो। देलाय मांग्रि गावा देलायनाया नोंसोरबा लिपस्टिकखौबो बोरमा खिथु बान्दर खिथु बायसा लाना फैदों। नायफ्लाङाखैमोन आं दासो नायफ्लांदो आयु नों मारबाल बान्दर खिथु बायसा लागायना फैदो एफा लागाय होनबा लिपस्टिकखौनो है माबा नोंसोरबो जात जात माबा देलायबाबो मिनिसै पालनि गावनि एथ'निथ' खामानि मावबाय थायोबा आइ नोंसिना थांनो जाबाय नामा? अ थांसैयानो आरो दसे थाना है माबा थांथ'ना आइ दानो। आयु बेसेबा गोबाव जाखाबाय इयाव जोंना दुगैनाया दा थाब थाङाबा रायजागोन बिमाजों। है जेबो नङालै माबा दसे थाथ'ना आं हारसिं गियो दुगैनो बे नेगोन दे माखार माखार खिन्थु नों बिराद गोबाव दुगैखायो दैले दैले माखार माखार दुगै। आयु दिनै दैयाबो फैयाथार माथो। अ फैयाथार आं इदिनो खर' लोब्बाय दा। बालनि सोरबा पाप्पिफोरा सिगाङाव मायबा खामानि मावलायबाय खोमा र' दैयाव जोंहासो जेरावबो खान्थि गैया। नोंसोर दै सोखांबाय जोदौआव? अ जोंहा दहायनो सोखादो फैनानैनो। आयु बालनि सेम्पुखौबो लाबोनो बागारबाय। ओइ बिबारि नोंनाव सेम्पु दं नामा हरनाय? नै मानिबा सेम्पु दङ आंनाव सेम्पुखौनो मोनाखै दखानाव थांनायाव आं दा साबोनजोंसो लोब्बाय। दखानाव जेबो सेम्पुआनो गैया आं दाख्लैनिफ्रायनो लायनो थांबाय थादों मोनाखैयानो सानसेबो। आयौ माथो जागोन होनबालाय होनबालाय साबोनजों लोमसै आरो आंबो जों गामिनि दखान गंसेयाव जेबोखौनो मोना जेबो थाया एकटाफोरानो जेरैबो बेकवार्ड अखान्थि थानोसो बालायलांदां। ओमफ्राय मा जेनिबो आंखालथार र' आं सानगासिनोसो र' नेक्स्ट बोसोराव आं दखान होगोन र' गेलामालनि दखान लन लागोन र' आं एबार सरकारनिफ्राय सरकारा लन होगासिनो नोंसोर नायबाय था आं बयनिबो आंखाल फुरा खालामगोन नै आङो एक पेन्सआव होथारगोन नै खुगाल' नोंनिया। ओमफ्राय माबा इदि आंनाबो जान्दाय जान्दाय साजोब्बाय इमान गोजानाव दै लायनांगौ बाल सानफ्रोमबो मोनसे खामानिखौनो मावबाय थानांगौ बारुनो ओंहाय मा बासोबाय आंबो दे जिरायनोसै इयाव दसे। ओंहाय इयावनो जिरायथ'नोसै दे। दासो खान्थि मोनबायलै। नोंहालाय मा नोम्फा खालामनो गसंना थाख'? ज'हाय मा आंना दानो जब्बानो उथिनो बासिगोन 10टावनसो ओंखारगोन आं जथ'ला आङो। है माबा आंनाबो आथिङानो गावब्राजोब्बायहाय। लै आथिं आखायानो बोसोरफ्रोमबो गावनायानो थायो जेबो फुनबाबो हामा। ओइ हामफे दुगामारनिया गावा आथिं आखाया। ओइ नोंमारगो आंना आथिं आखाया गावनाया गावमारा आंनो इसोरा इखौल' मोनसे मोजां बुस्थु हरदोलै। आरो गाबोनबो फैबावलाय सान्दुं गोसायाव। जोंनि सानफ्रोमनिबो खामानिया आरो माथो बुंबावनो। दैखौनो भगबाना इमान गोजानावसो जोनोम होनांगौ होनबा जोंनि न' खाथियाव जन्म होनो हादि होनबा दैखौ। हाय पाल आया नोंसोर मिथिया मालाय आगोलो इ दंग'नि दैया जोंनि न' खाथि जों गामिनि खाथिंसो खारोमोननो दैया ओमफ्राय आगोलो अबेबा मोनसे समाव दैबाना जादोंमोननो इनिफ्रायनो दंग'नि दैया बेलेगथिं खारबाय। नंगौ आगोल थारमाने दंग'आ जों गामियावनो दंमोन आरोना। सोर होननाय
नोंगो नोंमारगोन जों आबैया बुंदों आं सिगाङाव आगोल जों गामियावनो मोनो दंग'आ दासो दैमा फाग्लाया मा खालामनानै अबे खिंलांखो दंग'खौ ओइ आथाल खाथिफोर थांसैथ' बेसेबा गोबाव जाबाय आइदो राइट जागोन बासा अहाय जबावनि जबाय था होमबा नोंसोरो आंहा बेसेबा खामानि दोङो न'आव थांखांना दा आरो थास' बेदर जावहैनो दोङो था होमबा आंहा थांसै